Sayangnya malah deh. Anak bermuka dalam muka kangkang. Oh my god. Sebar mo장 nude. Ani vlog sedih mo장 isu. Makan dong. Udah sekian dulu. Makan deh. Grup kan awan deh. Grup kan. Makan deh le. Tinggal kandang. Mana delay kacau. Mama nengah pot isu. Nanti ni kapan ni dia nama? Nanti ni kapan dia? Ini kapan dia? Mana itu? Macam kuliah dah yang. Apa mana je? Oh, jangan betul kau nak haram. Cikgu lagi. Hey guys. Kakak mau kamu nữa? Mana dancer nih kakak? Mana dancer nih? 이거 자해봐. बर' हारिनि गामसाजों मोनसे दाजानाय डेन्स बर'नि डेन्स नंगौ गामसाखौ बैसागोआव ओरै खालामोबाथाय बिराद सनमान मोनो गामसाजों मोसानांगौ आर'नाइ गामसा गस्ला गिन्दि ओरै आरोना ट्रेडिसनेल डेन्स औ गोजोन थाबाय नोंथांसिम फोरमायना होनायनि थाखाय नोंथाङा मा मावो फोरमायहराखै आङो सिसाम्पा जाबाय नोंखौ हाजिरा मावो सिथा होनदों आं नोंखौ सिथा सुवाद साला जोगोनार जासिगोन आरो नोंहा जोगोनारानो थाबायनो नामा नोंथांमोनहा मा बुंसोन दा हाजिरा मावनो फैदों फैसा गैया गैयै मानसि ओमफ्राय खस्थ' दिनाव मोनदों 50 थाखा हाजिराया खस्थ' मोनदों नोंथाङा मा बुंनो सानदा हा शुटिं सोलिगासिनो दं बिराद सान्दुं खस्थ' मोनदों आरो बेनो दे फोरमायहराखैलै रायदोंसो ओरैजासो मायाव गोसो होदों नोंथांमोनहा मिथिबाय सिथा होनदों आं नोंखौ सिथा सुवाद साला जोगोनार नोंना जेरावबो जोगोनार जाखायो जोगोनारखौ लाबाय थायो आरोना नै बिथाङानो जोगोनार जोंना दे बिथांना माथो आंनिया रामदेब खुमब्रा दे मा खबर हाथायदोलै दानि अमानि दाउजों मोनजाबो जोंना इयाव Oh my god Mày đi đây. Video là đây. Đưa lại lên, đưa này một chiếc chưa lên được. Nâng lại mà. Kişi orada kan ngizi. Butterfly ke nanga. Neng di mana mak kişi ya? Neng di mana kişi ya? Asal orang kata lagi kişi ya semua. 사진 기자 온 건데 Oh biya. Serban. Serban kişi ya, ada serban. Kentak kişi ya ke? Sudah. Manda. Neyse. Muka kena nangla dak kişi ara ne yun kinne nala de. Boring muncuba nama. Boring munda. Shooting anda bezebla besiba ne hey bazı bezini. Bismillah. Abola abo. Boring munda mana koy. Bende besiba borsa zeba buri bayi blog kan di Sena actingan buri ni giza kana. buri ni acting ada mana movie ana agak ni mana generation Film ni nam kuntana isi. Jaulia movie mana dani generation no ada na Nai ban zabai de Jaulia film ke. Te abo film ku gizi kana de. Mabadi bejangan. Lah sada kuatai gan. Ini gezera wang sigap gan. Buhut jangan amanda abo. Put jangan amanda. ang food besagan Thigen be. thigen be duk bodo Ektora bu phagla jagon. berapa buat mana dong ada story dabung zubat to sequence bagan dia na. jangan naik ni Uno naide. ona mozai naik deh raizupur दायो जोंनिया जोबथ'नानै जोङो नेगासिनो दङ माने दाखुफोरनि जागासिनो दं आरो दायो ओमफ्राय
जिरायनानै नेगासिनो दङ जोङो बाजोब्बाय सोरबा भिडिअ खालामदो सोरबा मा खालामदो ओरैनो दंगासिनो दङ नै सासेयाबो आसला मा होनो इउटुबाव होनो माबा बानायबाय थादो Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बानायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन नोंनि भिडिअ नङा आंनिसोमोन नुन्दुरो आंनि भिडिअ गावनि होननानै लादों दुखुलां इमान मोजां होननायाव आं बिदि होननाय नोंनिखौ हमना लाथ' माने मबाइलखौथ' नोंसो लादों नालाय दा आंनि जाबाय दायो जोङो अखा हायै जायगायाव दंना जेरै अखा हाजोबदों माने ओमफ्राय जों थानाय जायगायावल' हाथ'वाखै ओरैबायदि लाकि मिथिगोना जोंखौबो होस्रां होस्रां जाबाय थादो जोंबो थांसै बारा गोबाव थाला जोबबानो थांसै जोंबो जि माने दैबो मोनलोङा माबो मोनलोङा जिरायनानै दङ जोङो नोंलाय दै गांदों लोङाखै बेसेबा गांदो होफायला मालाय ना फारसे बेखार मालाय दैया मालाय थिसन मोनो दैया जों मालाय बोहैलांदोबाय बै सासे गाबदो मारै इयो गाबदो ना मादोनो आइ गाबमारदो खोमा नोंखोन्दो माने बिसोरो बयफ्रेन्डफोरनाव पारमिसन लाया गारा शुटिं खालामनो फैदो इनि थाखाय फै इफोरखो होनबाय थाना आयाव लाजिदो गन्थंआव दै हाबदो बिथाङा गन्थंआव दै हाबदो इयो ओमफ्राय इसे बयफ्रेन्डनो खोन्थायाखैमोननो बिथाङाबो दिनै हमजाबाय दिनै इसे सरिखौ काटाट आंखौ होनग्रा खोन्थाव आंखौबो नैबे ब्रेकआप जानानै बिराद दुखुआव दङ ब्रेकआप पार्टी खालामसै जायो आरो बि सासेया जाहां जाहां जानानै बिराद दुखुआव दङ जायालै अनलायनानै थाखाय आंना थेवबोथ' जाहांदो ना जाया जोंफोरनि बायदि बयफ्रेन्डखौनो मोननो थाङा दुनियायाव मा मडेल ओमफ्राय थांसैलै आं गासिगोन नै सासे आदायाबो नो मादे सेमनो बुजिखाबाय दा सेम लाल सियाय दै सिने नामा इदि थरथि गैया दै सिनायनाय जाजोब्बाय मिथिया नामा बिखुनजोसो दङ दे जों सानैखौ माबायदि दे आंनाबो मोखां दाला मोखां अ माय गड जोबोर मोजां नुदों आंनि ब्लगसो दे मोजाङैसो जेब्ला मोजां खेबना हो मालाबा दिनां नायनांगौ ना नोंखौ मिस खालामबा माथो नों अक्ट'बराव नोंनि होनांगोन ना एसेबाबो वाव नै केमेरामेना जोंहा जोबोर मोजां साफायना होयो नोंनि खानायखौ आंलाय मिथिया साथे हाबखौ बेनो माबा गथ' एमनुबाय दं सासेया माने जाहा नै नानि मोना सानैबो माबा अरलायलायबाय दं मानोबा अरलायबाय थाखो थालांगोन आरो ना थालांगोन बोरैबासो सादायाव हाबनो आंखौ हाबनोबा मा जायो बियाव जालिखा गोदो बियारैमोन फाहामनो फैसा हरफिननांगोन फुरा होजासिगोन नोङो होदैखो नोंहा अम होननानै प्रप'ज जादों माने बैखिनिखौ दा नोंनो लानांगोन जा बिथांनि मुङा कान्त थाबायनो थाङा मबाइल मोनबा जोबोर बेस्थ थायो आरो ना मबाइल मोनबा इखौ जेरावबो बोथि जनायनिफ्राय सिखारनो हाया दे देनजारियो आरो बिनि गोदोनि बियारैया नै गोदोनि बियारै बिजाव जालिनि दावा फैगासिनो दङ इनाव सोंहैनाय दा माबाला दै माबा मा होनोमोन मा इयो ओइ आंनि खानायाव अखा सिसिगोन नों वादिमोनद' जोबोद मोजां मोनदों अखा सिसिगोन आंनि खानाया आजा खानायाव खरसाखै बेसे मा खालामदोंमोन हो आङो ओमफ्राय नों मानो दै बांद्राय इदि गैया खरसा होनाय हिसाबैथ' खरसाफोरखौ खोन्थाजाया एसे मार हिंसायो नै अयथासार बासायना आं मिथिया आंनो होथारनांगोन आंनो बोख्लानो बे आंनोबो थरसे खस्थ'सो मोनजायाना रावबो बोख्लानो मोनजायाना रावबो नों थरसे लांखुमादो दे मार बयानो मोनसे जाबायो मोनसे सिरि सिरि मोनजादो नोङो आवगायबाय माबा जों नै ना मोनजायासै बेसारि
Dene मोनसे गोलैया बुजिया आंखौ दे माबायदि हिनजावफोरा माबायदि जायो लिस्टिक मोनबा हिनजावफोरा माबायदि जायो बेखौनो बुजिया नोंसोरो Di saya. ओंखाम जानानै जाबाथाय हाद नोङो मोननै जाबाय आं जायाखै आंनो दे आंबो नै उपाय गैया साहाखौनो जानांगौ उपाय गैया दा मोनसेथ' आग्लायखागोन बायदि मोनदां लास्टाव आंनिखौ जादो आं जालाया मा होनदोंमोन आंनिखौ जा आं जालाया मासे मा होनदोंमन आंनिखौ जालाया आं सोर जानांगौ नोंसोर रानना जा सानैजों Ambil mana jangan lebih. अ जाखो माबालै नै मार बया मिथिगोन ना अयथासार एगेन्स्ट कक्र' जागासिनो दङ माया आयं बे मोनसे लांबावबायहाय अयथासारलै थरसे खावसे जाबाय मोदोमा नोंना मिथिगौ नोङो माबायदि जागोन नै बारा बोरैबाहाय माबार जायाबा